खुलुमबाय लोगोफोर दिनै बैसागुनि 1 तारिख गोदान बोसोरनि अननाय सिबिनायखौ फिन बावहरग्रोलायबाय लोगोफोर दिनै मोनसे फिसा ब्लग बानायनो नागिरदोंलायनो गोदान बोसोरनि आरज गाबनाय लोगोफोर बोसोरसे मानिखौथ' भगबाना अननानै दोनबोबाय नालाय आरो बे बोसोरसेखौबो जाहाथे मोजाङै मोजां दोनो बिनि थाखायनो एकदम फुङावनो दुगैखांखाबाय आरज गाबनोसै नै लोगोफोर बोराइ बाथौनाव नै बेलाय बोराइ बाथौ लोगोफोर नायलांबाय थादो एबारे दिनैथ' बैसागुनि 1 तारिख जाहैबाय गोदान बोसोर दिनै गिदिरा उन्दैनो अननाय होनाय उन्दैफ्रा गिदिरखौ सनमान लानाय दिन ना लोगोफोर जोंनाथ' बिमा बिफायाबो खाथियाव गैया जाहैबाय रावखौबोथ' सनमान होनो मोनला बेखायनो आफा बोराइ बाथौखौनो सनमान होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो गाबख'खांबाय बिख'खांबाय लोगोफोर दानिया मान सनमानखौथ' लाखांबाय मा खालामनो गोदान बोसोरनि बेदरथ' जानांगौ ना लोगोफोर रंजानांगौ इन्जय खालामनांगौ ना बेदर जानांगौ थांसै लायनो लोगोफोर बेसे समायना बैसागु 1 तारिख ना लोगोफोर दिनै दाउसिन दाउला गाबनाय बिबार बिला गासैबो समायना बारजोबदों नै बेसेबां समायना समायना लोगोफोर बिफां लाइफां बेसेबां महर ना बेसे समायना बैसागुआ दाउसिन दाउला गाबनायजों बिफां लाइफां बिबार बिलाइ खिलिनायजों बेसेबां समायना बैसागु ना लोगोफोर हगार हरनो बालायनाय
रंजाग्राफोरनि थाखायथ' बैसागुखौनो दा थांबा हामगौ नंलायो खोमा ना। थांनोसैलाय लोगोफोर दसे 1 थारिख मालाय मा जानो लोगोफोर दसे भारा सालायहैनोसै बेदर ना जानायनि ओंखारो खोमा ना माब्रै होनो लोगोफोर 1 थारिखबाबो फिरफिलि लानानै थांसै दिनै दसे ना बेदर जानायनि ओंखारबानो ब्लड फैनोसै आरोखि। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि बैसागु 1 थारिखनि ब्लग बानायनाया आंनि ब्लग बानायनाया लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय बाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बेखिनियानो बाय।